दिङायाव गोजावलांबाय नैनो गनजालि हाजो सेरफांनि अनसुलि खनसे नुनायावनो नोजोर होबाय नों गनजालिखौ रावनिबो नङा रजिया बोथोरनिसो दायानि सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो थांनाय फागुन दाननि दायाव रजे सोर दंब्रा कमेन्ट खालामदो दे आयो नै मेंब्ला उन्दुनो जाजोब्बाय आरोना दा आरो बिसिनिफ्राय नै स्ट'र जादों सोरखौ मिथिनो सोरनि ला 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 सोर दङब्रा ओइ सोर लावदार प्रान्जित थेंक इउ स माच मस्ट वेलकाम लिस्ट जादों गाबोन सेरनांगोन नैलै मा बुंनो आरोना मा लाला ले लिनो नोंलाय मा खालामनो आरोना नों गोदाव सोराव नोंना मा जानाय सोर दिनावबाव गोबाना थानायब्रा नोङो मा जाजोबखो देन्जार ओमफ्राय दे मा खालामदो मा खालामदो मा ओंख्रि जानायमोन प्रान्जित ब्र मा ओंख्रि जानायमोन हाब खानायानो नै फिनायानो रानासै बिराद गोसो गैयै जादों आं साननैसो आदसा माबोरै गोसो गैयै जाखोब्रा बोरै जाखो खोन्थाहरदो दे दालि आलु मुला सबाय पापर आदसा बा मासे गोथावब्रा ओंख्रियालाय गोथावथ' बहुद गोथाव ओंख्रिया सोर दं दे कमेन्ट खालामनानै होदो एसेनो जोंना प्रान्जित आं नोंनि भिडिअखौ नायो दे प्रान्जित नोंनि भिडिअ आगारबा नायो आङो दहायबो नायदों खोमा आङो नोंनिखौ जिखुनु आं नटिफिकेसन फैबा नायखायो प्रान्जितनि भिडिअखौ सबाय नङा आदसा सबाय नङा सरिलै सयाबिनसो सबाय होनफ्लांदों सरि गुड इभिनिं नामदार गुड इभिनिं थेंक इउ स माच मस्ट वेलकाम बिके फरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांखौ आंनि बे सन्जिबगारि एलबि आरोना ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामना होदो दे नै आं जिरायग्रा जायगा नायबा नै बेनो आरोना आं जिरायग्रा जायगाया आं केनेलाव दं होनबाथाय मिथिखानांगौ आरोना नै जायगाया बेनो ओरै माइ गायजोबनाय गोजा आरोना नै ओइखै आरोना नै हाग्रा बारिजोंसो फैनांगौ आरोना मेन हाइरडआ ससेबानो आरोना ओमफ्राय बेखि माइ गायग्रा गोजा आरोना नै ओमफ्राय जोंना मा होनदों थेंक इउलै जोंना प्रान्जितआ ओमफ्राय बिके आं प्रियन आदसा प्रियन कैसे है क्या कर रहा है बोलो लाइक डान थेंक इउ स माच प्रियन ओमफ्राय प्रान्जितआ मा होनदों खामानि नङालै खामानि नाङालै नामा दिनै दा खामानि थाङालै नामा दिनै खामानि दिनै थांदोंमोन थांनायालाय थांदों बिके मा होनदों दे मोजां जायगायानो आदसा अके
ओमफ्राय जगिता आब' मादों हेल' ब्र'नो हेल' ओमफ्राय मोदलिसो लाइक दान थेंक इउ स' माच हेल' मस्ट वेलकाम जामादों मानसि बुथारग्रा जायगासो माथो बोरै मानसि बुथारग्रा जायगा नङाब्रा नै नोंहा मबाइलावसो बिदि नुदोंलै नोङो नै मानसि बुथारग्रा जायगा नङा बेजों माने केन्देलब्रा ओइ नै गामि दङ ओमफ्राय नै ओरै गामि दङ ओमफ्राय नै जों ओरै नै दुब्लिबारिया नै न' जाजोब्बाय दुब्लिबारि गोजामोन न' जाजोब्बाय आरोना नै बोसोरथामावनो ओमफ्राय जाना ओइ जराव आरोना ओमफ्राय बिदिनो हाइरड आरोना मेन हाइरडआ बिदिनो ओमफ्राय नोंसिनि जिखुनु क'क्राझार थांनोबा नै बे साइडजों क'क्राझारा बे साइडजों जायो आरोना नै बैजों हाइरड बै न' नुदोंना थिं न' बे थिं न'नि ससे थांबानो ओरै हाइरड जायो आरोना ओमफ्राय जोंना मोदलिसोआ मा होनदों फ्रानजित बक्स नाम आरोना ओमफ्राय फ्राजा मोदलि आमबु नाम आरोना थेंक इउ स' माच सोर दं कमेन्ट खालामनायनि थाखाय ओरैजाथ' साबायखर सोर दङ ओमफ्राय नै आं मोनसे खोन्थानो नोंसोरो आं बादालि साना जाग्रा आरोना आं बादालि साना जाग्रा दंफाङानो जाबाय नै बेनो आरोना नै बेनो बादालि साना जायो आरोना आङो नोंसोर भिडिअ हरदों जानो हागौ फ्रानजित आं बादालि भिडिअ होनाया बेनो आरोना मार अखा हाबाय आं भइस खोनाला आदसा दे अके जोंनिखौबो अखा हादोंमोन दहायो देनजार ओमफ्राय दायो अखा गैया आरोना ओमफ्राय जोंना मा बुंखो मोदलिया मिनिबाय आरोना फ्रानजितआ होनदों मा ओंख्रि जानाय एम्बु नामदारा मा ओंख्रि जानायनो जोंनिखौबो देनजार अखा हादोंमोन दहायो एकदम जायगाया मोदलिया मा होनदों आं ओंखाम जायाखै होनबायना होनदों आदसा बिस्वकबि मा होनना बुंदों लाइक दान थेंक इउ स' माच प्रानजितआ मा होनना बुंदों जोंना मार अखा हादोंलै एम्बु नों लिंहरदोंमोन नामाले अखाखौ होनना बुंदों आरोना बिके मामा आई एम प्रियन थैंक यू सो मच प्रियन जी कैसे अभी किधर जाने वाला है बोलो प्रियन जोंनि न'आ एखे आरोना जों थानांगौ प्रियन एखे आरोना जोंनि न'आ ओमफ्राय मा होनना बुंदों मोदलिसोआ मा होनदों आं लेंहरदोंथ' र' होनना आदसा ओमफ्राय बिके मामा होनना बुंदों आदसा हासकिउराय थेंक इउ मा होनो थेंक इउआ बुलायनो नामा नामदार ना आदसा बुलायनोसो ओंखारबायलै नै जाबावगोन लोगोफोर प्रानजितआ आंनि माथोखौ खोनायासैनोलै आं दा कमेन्टबो लिरनानै बुंहरनो हाया एसे जोंना मोदलि नोंनो एसे खोन्थाहरदो प्रानजितखौ आं बुंनायखौ ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामनो सापर्ट होदो जोंना मोदलिया मा होनो थाथ' आं ओंखारबायनो दे अके थेंक इउ स' माच आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय लाइक होना गालांदो ओमफ्राय प्रानजितआ मा होनदों आंखौ एम्बु आथिं आखाइ खाजोबदों आं हमना मोनबा दा आदसा हमना मोनबा आथिं आखाइ खाजोबगोन आरोना हमना मोनबा दा थेंक इउ मा होनदों आंबो खोनायासै बुलायनो नामा मा रायलाया नामा आदसा मा खोनालाय जाखो प्रानजितआ बुंदों मोदलि मानोलै होनदों आरोना ओमफ्राय मोदलिया मा होनना बुंखो जायो बक्स जेबो नङा होनना बुंदों बक्स नामा बक्सिन आरोना WW नामा सिख्लाफोरजों WW नांलायनो हागोन बे थेंक इउ मिनिबाय आरोना गैला माथो गोदोनि फुराना दस्तिफोरानो गैला माथो जिग्रिफोरा बहा गोमाजोबखो मोदलिया मादो MB गैला आंना LB होनानै आदसा LB होना MB गैला आरोना मोदलिया र' आदसा आं दंब्रा नामदा थेंक इउ अके थेंक इउ स' माच थेंक इउ प्रानजितआ मा होनदों नोंखौनो हमगोन आं एम्बुनि बिमाखौ नांबाय आरोना बिके मा होनदों मामा आपको देखकर आदसा मुझे देखकर हंसी आ रहा है आदसा ओमफ्राय थेंक इउ मा होनदों फुरा लोगोआ होननानै मिबायना फुराना लोगोआ मोदलिया मा होनदों जायो होननानै होनबाय आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामदो सोर दङ जानसार हे थेंक इउ मा होनदों सिनायाखै नों गुलु होनना आदसा गुलु दासो सिनायबाय आङो गुलु होननाय लोगो
सिनायबाय मा बुंबावनो गुलु गुलु ब्रादार एकदम जिन्दगिखौलाय बोरै जाबावगोन सोरबा गोरजिया लाङोबा थांनोसैमोन आङो ओंखाम सोंखाम संना जागोन आरोना गोरजिया नायलाय थांसैमोन आं ओमफ्राय नेरसोन ब्र' अखा हादों नामा ब्र' अखा हादों नामानो ब्र' जोंना अखाया दहाय डेन्जार हादोंमोन आरोना माबासो हादोंमोन 11:30सोनिफ्राय बिदिनो 12ता 1तासिमसो अखा हादों आरोना ओमफ्राय दायो अखा गैथ'ला आरोना नै ओमफ्राय एसे बोरैबा जादों आरो नै बोथोरा खोमसिनो ओमफ्राय हानोबो हागौ नामाथाय दा आं दा केनेलाव दंथ'यो आरोना अखाजों हानायजों लोगोसे डेन्जार गुंग्रुं गांग्रां सारअन्थाइ गावनाय बायदि खोरोमलाबायदोंलै दहायो 12तासोआव आरोना ओमफ्राय दायो गैथ'ला आरोना एम्बु सिथ्रसो गाबलाबायबाय दायो ओमफ्राय प्रानजितआ मा होनखो मोदलि आइडि हर फल' खालामनो नामदारना थेंक इउ मा होनदों जालालै इउटुबखौनो सलायनो बाबाय नामदारना आदसा ओंलै मा बुंबावनो आरोना एकदम बेरायलाबायनानै भिडिअ बानायबासो जायोलै नेरसोन अन थेंक इउ स' माच जोंना नेरसोन ब्रादार मस्ट वेलकाम दे ब्रादार ओमफ्राय संगीता ने बोला है अम्मा डार्लिंग बोला हेलो डार्लिंग संगीता किसे है मोस्ट वेलकम संगीता ने बोला है डेंजार खा लरना डेंजार खा नामा आदसा थेंक इउ स' माच संगीता मरा प्रानजितआ मा होनदों खार बाय एम्बु नामदारा नेरसोना मा होनदों जोंनिखै अखायानो गैया ब्र' बारल' फैदों आदसा नेरसोन ब्र' नोंना गामिया बहामोनब्रा ब्रादार बर'आ मा बुंगोन हाय हेल' बर' हेल' संगीतानि बोला लाइक डान हासबेन्ड बोला थेंक इउ स' माच संगीता डार्लिंग थेंक इउ लाखामपुर ना क्या बोला है संगीता ने संगीता आइनि मैला पैया ओमफ्राय थेंक इउ अन थेंक इउ स' माच नेरसोन आंना बाक्सा ब्र' आदसा अके बाक्सा मा जायगा ब्र' आंना उदालगुरि आरोना आंना उदालगुरि ओमफ्राय बिकिया जोंना मा होनखो मामा आप क्या कर रहे हो मैं ना कुछ भी मतलब अभी देखो ऐसे बैकग्राउंड में मतलब इधर मतलब खेती करता है ना हम लोग खेती करने वाला और इधर कैनल है मतलब कैनल में ऐसे में टाइम पास क्या करेगा इसलिए अभी एलबी में दिया है बीकेजी प्रियन और आप बताओ प्रियन आप कैसे है और क्या कर रहा है प्रियन बेनिफ्राय जोंना नेरसोना मा होनदों दमनि खाथि होनदों आदसा दमनि खाथिसो आरो ने संगीता ने बोला है हेयर स्टाइल कुटिंग ये कुटिंग नहीं मतलब मैं नहाया था ना नहा के मतलब पानी है इसलिए ऐसा हो गया इसलिए मैं मतलब आजकल मेरा फैशन से लेना देना नहीं है इसलिए मैं ऐसा बर'आ मा होनदों रिंगटन डाउनलड आदसा रिंगटन डाउनलड आरोना प्रानजितआ र' संगीता ने बोला मा खालामदों डार्लिंग क्या करेगा अभी संगीता अभी बेकार में हो ओमफ्राय हा नामबाय आरो जोंना बीके थैंक यू सो मच हा बोल रहा है और बताओ प्रियन क्या सब्जी खाया है थैंक यू ऑन थैंक यू सो मच संगीता ने बोला मोरा हो गया बोला मोटू हो गया बोला मोटू नहीं बाल काटा है ना इसलिए मोटू हो गया देखो इसको भी काट दिया इधर ये कल इसको क्या करेगा नेरसोना मा होनदों गामिया जाराबारि ब्र' गामिया जाराबारि आदसा गामिया जाराबारि आरोना आदसा आङो बाक्सायाव सिमला बरमा पाठसाला इफोराव बेरायबाय आरोना ओमफ्राय जोंना संगिनि बोला थेंक इउ स' माच स्मिथा मोसाहारि फैदों आरोना गुड इभिनिं सनजित नावदो स्मिथा मस्ट वेलकाम गुड इभिनिं ओइ स्मिथा आं नोंसिनि एलबियाव थांनो हाला आंखौ सोरबा हाइड खालामना दोनबाय थांनोनो हाला आङो कमेन्ट खालामबाबो नोंसोर नुवाना आंखौ स्मिथा ओमफ्राय नेरसोना मा होनदों औ ब्र' होनदों अके संगीतानि बोलाय स्टाइल्स लाखाफुर बोलरा आदसा स्मिथायानो लाइक डान थेंक इउ स' माच नेरसोना मा होनदों सिमला खाथि जायो ब्र' आदसा सिमला खाथि आरोना आङो सिमला एरियायाव गिदिंबाय आरोना बेरायनो थांदोंमोन आरोना आङो दैसागुरि ना मा होननाय जायगायाव थांदोंमोन आरोना आङो ओमफ्राय सिमलानि ओरै साहा थांनानै माबा दंमोनलै र' गुरुमाराया बेरायदोंमोन आरो आं गुरुमाराखै ओमफ्राय नेरसोना मा होनदों भुटान फैफेरबाय ना मा होनदों
आङो भुटानखौथ' नोंसिनिखै थाङाखै ओमफ्राय जोंनि उदालगुरियाबो भुटान नांजाबनाय नालाय आं जोंनि उदालगुरि साइडजोंसो बेरायदों आरोना ओमफ्राय नोंसिनि बे सिमलाजों थाङाखै आरोना आं बे सिमला भुटान गुरुमारा खाथियाव मोनसे बाजार जायोना मा बाजार होनना बुङोमोनथाय बेखौ आं बावबाय बेसेबांसिम थांबाय आरोना ओमफ्राय ओजों हाबैयासै आरोना संगितानि हास्राय स्मिथाया मा बुंखो ए बिदिसो जादों सनजिदों ओं स्मिथा ओंखायनोथ' स्मिथा जानला मानला मानसिनो ब्लु नङा जानला मानला मानसिनो ब्लु बाथाय बिसोरो हाइद खालामलाबायना होयो आरोना बिदि हाइद खालामना होबाथाय आं थांनो हाला आरोना आं थांनो हाला आरो नोंबो हाइदखौ बोखारफिननो हायाथ' बे हाइदनि अपसनानो बोरैबाथाय माने बेलेग मानसि हाइद खालामबाथाय नुजाहैनो नागिरा आरोना नोंनि माबायाव दा क्रम ब्राउजाराव चेक खालामना नायबानो जाबाय नोंसोरो ओमफ्राय थेंक इउ आरो दै मोसौ लायनो अके अके थेंक इउ संगितानि बोला दादु हो गया दादु हो गया मैं नेरसोना अन थेंक इउ स' माच बेनिफ्राय जोंना मा होनखो नेरसोना ब्रादारा लोखि बाजाराव गुरुमारा खाथि बाजारा ओं ब्र ओं दासो गोसोखांदों गुरुमारा खाथि जायो ओं बेहाय थांखांबाय आरोना आं बे इखिनिसिम बेरायबाय आरोना ओमफ्राय ओरै सालबारि रुपहि इखै ओरै गिदिंजोब्बाय आरोना दाख्लैसो थांदोंमोन आङो सालबारि माबायाव गबर्धन थांदोंमोन ओमफ्राय ओरै रुपहियाव थांदोंमोन रुपहिनि माबाया मा नाम मोनलाय उत्तमनाव बेरायनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय जोंना हाइद कौन कहता है ने मतलब संगीता ओ स्मिता है ना स्मिता लोग का एक चैनल है सिमी माई इसमें मुझे हाइड कर दिया कौन हाइड कर दिया मालूम नहीं है लेकिन मैं जो भी सिमी माई का एलबी में जाएगा ना मैं कमेंट करेगा फिर भी इन लोग देखता नहीं है मतलब कोई हाइड कर दिया इसको मैं बोल रहा है कि जोंना नेरसोना अन थेंक इउ स' माच नेरसोन ब्रादार ओरैनो दासान्दि मा मावबाय दङ सोर दं कमेन्ट खालामना होदो ओमफ्राय जोंना नेरसोना मा होदों ब्र'आ फुटबल गेलेयो नामा ब्र' फुटबल गेलेयोबा बिदि फुटबल गेलेग्रा बायदि नुदों आदसा ब्र' आङो फुटबलखौलाय गेलेयोमोन गेलेनायालाय ओमफ्राय दायो गेलेला आरोना आं गेलेयोमोन ब्र' ओमफ्राय दायो गेलेला मानो गेलेला होमबा आथिं लेंग्रा जादोंलै आंना गाहेनानै लोरिदों ओमफ्राय मथथे मास मोनथामसो आङो आथिं खस्थ' मोनदों आरोना ओमफ्राय बेनिफ्राय आं फुटबल गेलेला आरो गेलेयोमोन आं ओमफ्राय नेरसोना मा होनदों होनबाय ओमफ्राय जोंना आर ब्लगा मा होनो हेलौ हाय बोल रहा हेलौ आर ब्लग हेलौ कैसे है क्या कर रहा है गुड इवनिंग ब्रो बोल रहा है गुड इवनिंग एवरीवन सभी को थैंक यू मोस्ट वेलकम मेरा एल्बम में सभी को और बता दीजिए हाल चाल सभी को कमेंट कीजिए थोड़ा सपोर्ट कीजिए मुझे भी स्मिथाया मा जोंना जोंबो रोङालै हाइदखौ बोखारनो होनदों आदसा क्रम ब्राउजाराव थांनानै youtube.com होननानै सार्च खालाम youtube.com होननानै सार्च खालामबाथाय नोंनिया ओरै साइड खनायाव नोंसिनि लग' खोन्थागोन लग'आ नोंसिना अबे चेनेलजों बेखौ खोन्थागोन आरोना ओमफ्राय जुदि नोंसिनि बेलेग आइडि दङब्ला बेहायनो नोङो चेन्ज खालामनो हायो आरोना चेन्ज खालामनानै खनायाव आरोना चेन्ज खालामनानै ओमफ्राय नोंसिनि जिमेल आइडिखौ अन खालाम ओमफ्राय सेटिंआव थुना होबानो जाबाय सेटिंआव थुनाय लोगो लोगो ओमफ्राय मोनसे डेस्कटप मुड साइडनि अपसन फैगोन ओमफ्राय बे डेस्कटप मुड साइडनि अपसन फैब्ला बेहाय थुना होबानो नोंसिनि इउटुब चेनेला क्रम ब्राउजाराव डेस्कटप मुड साइडै अपेन जानानै फैगोन ओमफ्राय अपेन जानानै फैयोब्ला एकदम मा होनो मबाइलनि खनायाव मबाइलनि जेनेबा मा होनना बुंगोन ओइ खनायाव माने मोनसे सेटिं नुजागोन आरोना सेटिंनि अपसन फैगोन बै सेटिंनि अपसनाव थुना होबाथाय कमेन्टनि अपसन फैगोन आरो बे कमेन्टनि अपसनाव थुना होबानो हाइदखौ बोखारना लानो हागोन आरोना नों सोरखौ हाइद खालामदों नों मा खालामदों बेखौ नुजोबगोन आरोना ओमफ्राय आर ब्लगा मा होनदों बर'सो आं बाबुनो आदसा बर'सो आरोना अके आंखौ फल' खालामना होदो फेसबुकाव फल' खालामना होदो लोगोफोर एसे रायज्लायनोबा आंना बे एलबिनि डिसक्रिपसनाव आङो लिंक होना दोनखादों ओमफ्राय जोंना नेरसोन नामा आंखौ ब्र'आ आंना बिएससि कमप्लिट जाबाय ब्र' बिएससि ना कमप्लिट जाबाय ओमफ्राय दासान्दि टिउसन खालामगासिनो स्कुलाव आदसा अके गुड जब बरिया ब्र' आंना गैला ब्र' फरायनाय कमप्लिट जायासै आरोना मोजां ब्र' नेरसोन ब्र' जोबोद मोजां आरोना ओमफ्राय जोंना
स्मिथिया मा होनदों अके सनजित नावदों ओं अब्लासो आं नोंसिनि एलबियाव थांबाबो कमेन्ट खालामबाबो नोंसोर नुगोन आरो ना स्मिथा जोंना बिरि लाबारा मा होनदों हाय हेल' ब्र केसे हो लाइक डान ब्रो होनदों थैंक यू सो मच बिरि लाबार मोस्ट वेलकाम ब्रो मेरा तो ठीक है और आपका बता दीजिए आपका कैसे है जोंना बिके मा होनदों मामा लिरखोथाय बाबाया होनदों माबा मा होनना बुंगोन मा खालामदों मामा माबोरै दङ माबा माबि सोंदोंमोनलै आंनाव बिदिनो बिकेया मा होनखो मबाइलखौनो होआसैनो आदसा नेरसोनानो थेंक इउ ब्र' होनदों अके ब्र' ओमफ्राय जोंना स्मिथा मा होनदों जागोन दे सनजिनो अके स्मिथा ओमफ्राय बिरि लाबारा मा होनदों थेंक इउ ब्र' होनदों अके बिरि लाबार मा खालामबाय दङ ओमफ्राय बिশ্বकबि मा होनना बुंदों मामा बाय बाय होनना बुंदों अके बाय बाय प्रियन बाय बाय अके थेंक इउ सो माच नेरसोना मा होनदों आजिखालि साख्रि नागिरबाबो मोननो थाङालै ब्र' ओंलै ब्र' मा बुंनो आरोना साख्रि नागिरबाबो मोननो थांला जुगानो सोलायबायना मा खालामनो आरोना बुहुद खस्थ' खालामनो गोनां जायो साख्रिखौबो आरो मोननो थांला माने मानसिनि संखिया बारायबाय गासैबो मोजां स्टेन्डार्डै माने फरायनाय गोजा बिदिनो आरोना माने बादायलायनायसो जायो आरोना मोनसे गेम बायदिसो आरोना बादायलायनाय बायदिसो जायो नङा होमबा जायनो मा होनना बुंगोन मोजां जायनो आरो बुंनो थाङोबाथ' जायना थाखा फैसा दं बिनो साख्रि मोनो बेबायदिसो सिस्टेम सोलियो सिं ना मा होनो ओमफ्राय जोंना स्मिथा अन थेंक इउ स' माच मोनाबाय जोंना ओमफ्राय बिकेया मा होनदों गावसो लिरबाय ना आदसा गावसो लिरबाय अके जेबो नङा लिरनाया जेबो नङा ओमफ्राय दायो बहा दङ बिके खोन्थाहरदो दे बिरि लाबारानो बबाव दं ब्र' आङो केनेलाव दं आरोना नै माने केनेलाव आरोना नै जेनेबा ओजों दै थाङो आरोना ओमफ्राय नै माइ गायग्रा दुब्लि आरोना इखै माइ गायग्रा दुब्लि गोजा आरोना ओमफ्राय आं नै केनेलाव दं आरोना केनेलाव दंफैयो ओमफ्राय न'आ इखि थांनांगौ आरोना ससे आरोना ओमफ्राय जोंना स्मिथा अन थेंक इउ स' माच बिकेया मा होनदों गंसे मबाइलखौ लालायबाय आदसा मबाइलखौ लालायबाय आरोना अके ओमफ्राय जोंना बिकेया होनदों अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच सोर दङ एसे कमेन्ट खालामनानै सापर्ट खालामदो लोगोफोर कमेन्ट नावदों जोंना बिकिया थेंक इउ स' माच सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय एभ्रिवान लोगोफोर सोर बिथांमोना आंनियाव गोदान सोर आंनियाव गोदान प्लिज सापर्ट खालामना होदो ओमफ्राय जोंना बिरिया होनदों ब्र' आंना माला मन' जाबावगोन रा बिरि लाबार नोंना बेसेबां जाखो माबायालाय WT आलाय बेसे जाखो बेनिफ्राय जोंना स्मिथाया मा होनदों मा ओंख्रि जानायमोन सनजिदों ओंख्रियाना जोंना माबासोमोन अनलासोमोन आरोना अनलाजों आलुमोन माने मिरामिस नालाय अनलाजों आलुमोन ओमफ्राय थालिर मैखुन भाजामोन ओमफ्राय बुट गोथां माने सामब्रामजों हानायमोन आरोना ओमफ्राय बिके अन थेंक इउ स' माच दिपक बर' लाइकल' होनोसै दे अके दिपक बर' थेंक इउ स' माच आर ब्लक थाथ' बर' आं एसे बिजिलै अके आर ब्लक थेंक इउ स' माच बिके सनजित नाहारबाय थेंक इउ स' माच आइ एम एक्सेप्ट ओमफ्राय बिरि लाबारा 3.8 होमबालाय माथो जासिगोनानो माथो होनबा ब्र' बारानो गैला माथो होमबालाय 200ल'सो नांसिगौ नामा ना माबोरै ओमफ्राय स्मिथा अन थेंक इउ स' माच नेरसोना होदों थामाम हिटलै ब्र' ओंख्रियानो आदसा ब्र' थेंक इउ स' माच ओमफ्राय नेरसोन ब्र' नोंस्रालाय मा ओंख्रि जानायमोन ओमफ्राय जोंना बिकिया होनदों मा खबर सनजित आगै होनदों खबरा आंना बिदिनो दं आरोना जिखुनु गाज्रिबाबो मोजांखौनो होनांसिगोन
जियानो जाया मानो इसोरनि अननायाव मोजाङानो दङ थिगानो दं आरोना आइ एम हेपि ओमफ्राय बिरिया दं अके बिश्वकबि मा होनदों मामा मे शॉपिंग जा रहा हूँ अच्छा शॉपिंग अच्छा क्या क्या शॉपिंग में क्या क्या लेगा क्या क्या सामान खरीदने जा रहा है ओमफ्राय स्मिथा मा होनदों जोंना र' दे सनजिनो अके अके स्मिथा ओमफ्राय जोंना बिमला गाबबाय आरोना बिमल ब्र' बोरै जाखो मानो गाबलाबायखो ब्र' मोनाबाय आरोना नै मोनानायखौ खोमसि नुलांगासिनो दिपकआ मा होनदों लाइक दान थेंक इउ स' माच दिपक ब्र' लाइक होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय बिमला मा होनदों लाइक दान 21 दाम आरोना थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय मस्ट वेलकाम एभ्रिवान गाइस गासैखौबो सोर सोरना टाइम दङ एसे अननानै सापर्ट खालामना होदो ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोर एसे रायज्लायनोसै मा खालामदों बिमल ब्र' माबोरै खबर सबर मा खालामबाय दङ ओमफ्राय जोंना दिपक ब्र' बिश्वकबि मा होनदों अनल' दखान मोनफैबाय अनल' दखान मोनफैबाय अके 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 थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय बिश्वकबि ओमफ्राय नेरसोना मा होनदों जोंहा बिराद बुरजालै ब्र' मानसिफोरा आं ओंख्रिखौ मोननैसोल' खिन्थानोसै ब्र' तामाम बुरजा आलु अमा ओमफ्राय दालिनो आदसा गोथाव ब्र' गोथाव अके ब्र' ओमफ्राय जोंना बिरिया मा होनदों ब्र' वाइटिनि फैसा बेसे बेसे मोनखो रा दाना ब्र' वाइटिनि फैसाखौ मोननो माने गैया मोनाखै ब्र' माने जेब्ला मनेटाइज जाखांनायनि उनाव दिपक अन थेंक इउ स' माच मा होनना बुंगोन नोङो $100 जानांगौ $100 जाबासो गुगोल एक्सचेन्जनि थ्रुयै जोंनि एकाउन्टआव सोनाय जायो आरोना बिनिखायनो जेब्ला $100 जागोन अब्लानो जोंनि एकाउन्टआव हाबफैगोन आरोना ओमफ्राय आंना $100 जायाखै नालाय ब्र' बेखायनो आं मोनथ'वाखै आरोना दासिमबो गैया ब्र' $100 जानो बिराद टाइम नांगौ मोजां माने भिउस फैनांगौ मोजां माने मानसिफोरा नायनांगौ अब्लासो $100 थाबैनो खालामनो हागोन आरोना दा गैया आरोना मा बुंनो ओमफ्राय आगै अनदों थेंक इउ स' माच बिके ओमफ्राय जोंना दिपक अन थेंक इउ स' माच नेरसोना मा होनदों जोंना जों हानिया जयनिं फेमिलि ब्र' 15 जन जायो न'खराव अके ब्र' आदसा मोजां ब्र' गुड फेमिलि नाइस फेमिलि ओमफ्राय बिदिनो हिसाबावथ' बिदिनो मिला मिसि जमा थायोब्ला मोजां आरोना मिला गोगोम जायो आरोना न'खरा मोजाङानो जायो ओमफ्राय सम मोनसे नांलाय खमलाय जाबा एसे बोरैबा जायो आरोना ने जिखुनु जियानो जाया मानो मोजाङानो आरोना बिके अन थेंक इउ स' माच नेरसोनाजों थेंक इउ ब्र' होनदों वेलकाम ब्र' मा खालामनो आरोना बयबो ओमफ्राय जोंना नेरसोन ब्र' टारगेटआ मा टारगेट लानानै दङ ओरैनो दा साननैसो ओमफ्राय सोर सोर दं 6 जन देखायदो आरोना 6 जनाव अननानै एसे कमेन्ट खालामनानै सापर्ट खालामदो बर'जों बर' ना मा बुङो लोगोफोर जोंना दिपकआ मा होनदों थाथ' दे ब्र' आं बिजि दे ब्र' होनदों अके दिपक ब्र' अके थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना RJ लाइक दान थेंक इउ स' माच RJ लाइक होनो थाखाय थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम जोंना बिरिया माखो मोनाबाय ब्र' न'आव थांदो ब्र' न'आ खाथिखा माने न'आव थांगोन न'आव माने आंना बेहाय थाबा 5G नाङो नालाय 5G नांबा आंना नेट फ्रि आरोना ओमफ्राय न'आव 5G नाङा न'आव जुदि थाङोब्ला नेटआ दानलांगोन आरोना ओमफ्राय जोंना बिमला गाबबाय ब्र' मा गाबखो दिपकआ बाय बाय होनदों अके दिपक थेंक इउ स' माच रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि एलबिआव फैनानै सापर्ट खालामबायनि थाखाय आरो जे अन थेंक इउ स' माच नेरसोना मा होनदों आंना टारगेटआ बिजनेस ब्र' बिजनेस खालामगासिनो आदसा अके गुड बिजनेसखौनो मावनांगौ बिराद मोजां आरोना बिजनेसआनो मोजां आरोना आंनि थाखायबो गोसोबायदि नोङो टाइम दिहुननानै बेरायनो हायो गोसोबायदि फेमिलि टाइम होनो हायो जेरावबो थांनो हायो ओमफ्राय हेल' मा होनो हेल' दादा मा खबर होनदों खबरा आंना बिदिनो दं आरोना हेल' ओमफ्राय जोंना बिरि लाबारा या नामदारना अके ब्र' बिरि ओमफ्राय जोंना आरो जे मा होनदों
थाम्फै अराखै नामा सनजित थाम्फैया अराखैलै केनेलाव दंना आङो थाम्फै अराखै माथो ओमफ्राय हेल'आ मादों मा खबरलै दादा होनदों खबरा आंना ना दङलै इदिनो ओमफ्राय आं नोंजों रायज्लायनो सानबाबो हेलौ माबोरै आं दादानो आं सिनायखाबाय दादा होननाय लोगो लोगो दादाखौ नोंल' सोंखायो नालाय आं नोंजों रायज्लायनो सानबाबो नों आंनो नाम्बारबो हरा रायज्लायाबो गियो ना मायो ना मा सानो आङो बिरिसो लांबाय माबा मा होनना बुंगोन हेलौ आं नोंनो ना हरबायमोन दै ओमफ्राय नोंनाव मोनहैयोना मोनहैयाखैथाय आं नोंनो हरबायमोन माबाखौ ओमफ्राय नोंनाव मोनहैयोना मोनहैयाखैथाय ओमफ्राय नेर्सोना मादों पिंकनि फिल्म खालामगासिनो ब्र फिननि फिल्म मा होनखो फिल्म ना मा होनखो ब्र आं बारा मोजां बुजासै आरोना पिंकनि पिकनि फिमेल खालाम आदसा पिक आदसा बुजिबाय ब्र अके बिजनेस अके बुजिबाय ओमफ्राय आरो जे मादों नंगौ नामा आंलाय थाम्फै अरदोंसो सानो आदसा आं थाम्फै अरजाथोंलै जेबो नङा माथो खालामनो आरोना आरो जे हेलौआ मा होनदों बिरि नामा दादा होनना बुंदों आरोना ओमफ्राय आरो जे माने हेलौ आगैसो नामा होनना बुंबाय ओमफ्राय रुबिसनि बोलाय गुड इभिनिं हेलौ गुड इभिनिं रुबिस मस्ट वेलकाम नेर्सोना अमानि फार्म ब्र बुजिबाय आङो पिक फार्म बुजिबाय ओमफ्राय रुपेस लाइक दान थेंक इउ स' माच रुबिस हेलौ मा होनदों आब' रजे होनना बुंदों रुपिसनि ब्लाहे गुड इभिनिं अल फ्रेन्ड बल राय एभ्रिवान गाइस बिमला मा होनदों थाथ' र'दै अके बिमल थेंक इउ स' माच आंनि एलबियाव दसे समब्लाबो लाइक दान होफैनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय आरो जे मा होनदों आगै सना हेलौ होनना बुंदों आरोना गाबहरबाय ओमफ्राय हेलौ मा होनदों आब' रजे हेलौ होनना बुंबाय आरोना कमेन्ट सोर दङ अननानै आं 1 घन्टा होनो सानदोंमोनलै 1 घन्टा जागोन जालाथाय मोनाबाय माथो फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय नेना थागोन आं सना नोंखौ लानानैनो आंनि सिमां आरा मा होनदों रजिया दा गाब ना आगै सना हेलौ होनना दादा गाबदोङा दुखुलै दादा होनदों आरो मानो दुखु जानांगौ जाखो दुखुआ बयनिबो लाइफआव दुखु थायो जायनि लाइफआव दुखु दाहा गाबनाय गैया बे मानसियाना डाइरेक्ट सोरगोआवसो थांबाय आरोना बिदि ओंखायनो आरोना माने गेम आरोना जेनेका नोङो रिक्स नों जुदि अबेबा सौग्रावबाथाय नोङो थैबाय जुदि नों सौग्रावालासिनो थांबाय थाबाथाय नों देरहाबाय आरोना बेबायदिसो आरोना ओंखायनोथ' लाइफ इज गेम आरोना लाइफआ मोनसे गेम बायदिसो आरोना ओंखायनो दुखुआथ' थाखायो एकदम बेसेबां दुखु फैयो आरोना मिनि बारहर आरोना एकदमबारे जोख्रेब नाख्रेबबाबो आरजिया मा होनदों नाइस सं सनजिनो थेंक इउ हेलौ मा होनदों आब' रजे होनदों जे आर प्रडाक्सन फैदों आरोना आंनिखौबो सापर्ट खालामना होसिनदो प्लिज दादा आरो जे नोंखौथ' आं अलरेडि नोंजों सापर्ट दंखायो आं नोंखौ साब खालामखानायखा ओमफ्राय आं नोंनि भिडिअखौबो नायना होयोथ' ओमफ्राय नोंबो एसे सापर्ट खालामना हो गासैबो सापर्ट खालामलायदो आरो जे जोंना बहानिमोनलाय फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय ओमफ्राय जोंना रजिया मा होनदों आगै सना हेलौ होननानै हादरबाय नेर्सोना मा होनदों बरिया हाबा खालामबाय नामा दाना नेर्सोन ब्र गैयालै हाबा खालामाखै सिंगेल लाइफ आरोना मा बुंनो आरोना सिंगेल लाइफसो ब्र गैयालै रावबो गैया ब्र नङाबा गोसोम नुबायना मोनाबाय आरोना ओमफ्राय जोंना हेलौ मा होनदों मालाबा टाइमआव बारहोहरनो हाया जायोलै दादा नोंगौ नेर्सोना अन ब्रन अके नै मा होनना बुंगोन हेलौ माने मालाबा सम नङा बिदिनो जाखायो जेब्ला नोंनाव दुखु दाहा फैयो नोंगौ बिराद मानसिया टेनसन जायो दुखु दाहा जायो टाइमखौ बारहोहरनो हाया जायो
अब्लाना जोङो बेफोरबायदि समाव आरोना एकदम गावखौनो मटिभेट खालामनांगौ आरोना बिदि आरोना जिखुनु आरोना मटिभेट खालामना लानांगौ आरो गावखौनो ओइ बेलाय माब्रा आं मानो हाया आं हागोन बेफोरबायदि माने ओइ बेलाय माब्रा बेफोरबायदि माने साहस खालामना लानांगौ आरोना बिदि आरोना माने बे दुनियानो ओरैबायदि दुनिया माने रावबो रावनि थाखाय माने असे नङा आरोना दुनिया आरोना ओंखायनो आरोना आं बुंबाय आरोना ओमफ्राय जोंना मा बुंखो मालाबा मालाबा टाइमखौ फरायबाय ओमफ्राय जोंना नेक्स्ट अन नामदों ना आदसा आर जे अन थेंक इउ सो माच रजे अन थेंक इउ सो माच रजे अन थेंक इउ सो माच रजे अन थेंक इउ सो माच ब्लु होनानै र' अन थेंक इउ सो माच राइट दादा नादों आंथ' बिदिनो मिथिबायना बिबार आंबो बिदिनो आरोना आंथ' नोंसिनि गाय बेसेबांबा टेनसनाव थायो आरोना मिथिबायना अब्लाबो आरोना जेबो नङा आरोना माने माबा बायदि जानांगौलै मा होनना बुंगोन गान्दा बायदि जानांगौ आरोना जेराव दावराव दावसि ना ओरैसो खारलांखायो गान्दाया मिथिबायना बिदि आरोना आरो नै जेबो नङा माबा बिबार जुदि लाइफआव जुदि गाबनाय दुखु प्रब्लेम फैयोब्ला हमना ला नों साक्सेसनि लामायाव थांगासिनो दङ जेब्ला मानसिया खस्थ' मोनोना अब्लासो माने मिथियो नालाय बेनिखायनो जेब्लासिम नोंनाव प्रब्लेमा सौग्रावगासिनो अब्ला नों सानना ला नोंनाव साक्सेसआ ओरैबायदि जानो थांगासिनो दङ ओरैबायदि गिदिर साक्सेस जानो थांगोन आरोना बै जेंनाखौ नों सौसिनो हाबा आरोना बिदि आरोना जेब्लासिम नोंनाव प्रब्लेम फैगोन अब्लासिम नों साक्सेसआ मोजां जागोन आरोना ब्र' न'खराव खैजोन जायो नोंस्रा होनो आरोना नेरसोन ब्र' जोंना न'खराव दायो साथामल'सो जोंनि आइ ओमफ्राय जोंहा फंबाय दङ ओमफ्राय आं आरोना ओमफ्राय जोंना फादाराथ' गैला ओमफ्राय सिस्टार सानै दंमोन माने आंनिफ्राय देरसिन सानैबो हाबा जाबाय आरोना ओमफ्राय आर जे अन हेल'आ मा होनदों गान्दा बायदि जानांगौ आरोना आगै हेलौ सना होनदों रजिया बिबारा मा होनदों हेलौ बुंब्रा दादा होनदों हेलौ नामा ओमफ्राय आरा अन थेंक इउ स' माच रजिया बिबारा आंनो बिबाजैबो सासेबो नायना हराब्रा बिबाजै नायनो थिनबाबो ओमफ्राय जोंना नेरसोन ब्रादारा मा होनदों माबे जायगायाव हाबा जादों ब्र' नेरसोन ब्र' जोंनिया सिस्टाराना उदालगुरियावनो हाबा जादों ब्र' उदालगुरि माजबाटआव हाबा जादों आरोना सासेया ओमफ्राय सासेया बे उदालगुरियावनो हाबा जादों आरोना ब्र' सानैबो जोंना उदालगुरियावनो ब्र' रजि अन थेंक इउ स' माच नेरसोना मा होनदों नेरसोनखौ कमेन्टखौ फरायबाय हेल'आ बुंबाय आब' रजे गान्दा जानो नांगौनो थु हाग्रायाव थाहैनोसै होनदों आरोना गान्दा जानो नांगौ नङा गान्दा बायदि जानांगौसो होनदों आं माने बिदि आरोना ओमफ्राय नेरसोना अन थेंक इउ स' माच चेया बल खेला नाय डेन्जार ना आजिखालि टन्ट बाबाल'सो ओमफ्राय जोंना रजे अन थेंक इउ स' माच रजेयाबो सासेबो नायना होलाब्रा गोदाव सोराव जाजोबथारबाय आं कमेन्ट गाइस साबसक्राइब करा नायखि जानि ओमफ्राय आर जिया मा होनदों आगै हेलौ थु आगै नामदों आरोना ओमफ्राय जोंना रजिया मा होनदों इट्स अके दादा आं बुजिखादों जास्ट फानि बुंदों आदसा बिबार नों एक्सपिरियेन्स गाब्रा बिबार बायदि एक्सपिरियेन्स गैया बिबारा माबायदि एक्सपिरियेन्स होनना बुंबा जोङो गेसाव दालाय जों स्पिडनो जोङोना 11 ना मा होननाय थार होयोना गेसाव बेबायदि आरोना बिबारा ओरैबायदि स्पिड खारना बुजिनाया आरोना गेसनि लाइटखौ जों सुनाय लोगो माबायदि जोङो बेबायदि आरोना ओमफ्राय जोंना नेरसोना मा बुंखो दे होमबा न' ब्र' आं एसे स्टाडि खामनि र' गाबोनफोर रायज्लायनोसै होनदों अके नेरसोन ब्र' रोजा साबायखर थाबाय थेंक इउ स' माच नेरसोन ब्रादार आंनि एलबियाव फैनानै गोबां सम सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरा मा होनदों रना मा नायना होगोन दे सनजिनो बाराबा नोंखौनो लाना खारसै आङो ओमफ्राय दिङाया गाबबाय दिङा ब्र' लाइक दान थेंक इउ स' माच दिङा ब्र' मसलका मानो गाबखो रजे अन थेंक इउ दिङाया गाबबाय आरोना मानो गाबखोब्रा हेल'आ मा होनदों बिदिसो नामा आं दादा गेससो जाबाय होमबा
गेस नङालै बे गेसाव मोनसे तार होयो आरोना इलिमेन्ट ना मा होनना बुङो आरोना बे सुलायाव बेबायदि होनना बुंदों आरोना माने नोंनि बुजिनायाब्रा बेबायदि स्पिड आरोना नोंनि बुजिनाया ओमफ्राय दिङा ब्र' हेलौ जोंना दिङा गाबबाय गाबना ब्र' ओमफ्राय आरजिया मोनदों आयौ सनजिब फाग्ला होनना बुंदों आं एसे फाग्लाखाना लाना खारगोन फिसा गोनांबाबो ओमफ्राय जोंना बेनिफ्राय जोंना हेल'आ मा होनदों येस येस दादा आं बुजिखादों होनना बुंदों रजिया मिनिबाय दिङाया आराम माबाय आरोना माबा मा होनना बुंगोन बिबार बै माबाखौ मा होनना बुंगोन आर जेखौनो बिबाजै लिंखादो आर जेखौनो लाना खारसै आङो कमेन्ट सोर सोर दङ कमेन्ट खालामना होदो दे मोनाबाय माथो रावबो गैला नामा 1 घन्टा होनोसै दे आरो एसे थाना होबावदो दसे ओमफ्राय जोंना आंलिथ' परल' ना मा फ्रिल' आदा नाइस आदा नाइस टु सी इउ एन्ड ड्रिंक आई एम न्यू सब्सक्राइबर ओके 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 थैंक यू सो मच ओके मेरा वीडियो में कमेंट करके जाओ मैं आपको बैक कर देगा सपोर्ट करेगा टेंशन लेना नहीं चाहिए रजे अन थैंक यू सो मच रजे अन थैंक यू सो मच रजे मादों जायाहाय मा सनजित नाम जाना आयो गिबाय होनबा हासबेन्डजों बुजानो गिबायलै नै ओमफ्राय जोंना हेलौ हेलौ मोनदों आयौ बिदि जायो नामा दादा आब' रजेनि गुमैया दुखु जागोन ब्रा होनना नांला दुखु जागोन ना बेखायनो बेलेग नाय होनना बुंदों नाम लिखिब्रा नाय SONJIT सनजित GOYARI itu udah kursi iya bro surah hero surah sotot itu etat kursi juga short video saya di video taman short saya di like ले ना आगै हेलौ हेलौ नांबाय आरोना ओमफ्राय आर रजे बुंदों ओमफ्राय आदा बेस्ट पार्टि टाइम जब आदसा अके ओमफ्राय जोंना मा आंखोयो ओमफ्राय सिंगेल बया मा होनदों गुड इभिनिं सनजिब ब्र' होनना बुंदों ना सिंगेल बय गुड इभिनिं ओमफ्राय जोंना हेलौ हेलौ मा होनदों आब' रजे ना किउट बाबुबो दं हेपि फेमिलि मालाय आब' रजेना मालाय हेपि फेमिलिथ' आरो रजे ना ओमफ्राय नोंहाबोथ' हेपि फेमिलि माला जागोन माथो नोंना माबाया मा होनना बुंदोंमोनलाय बिबार मा होनाबो हानिमुनाव शिलं होनो नामा नोंना ओमफ्राय आरजिया मोनदों आगै हेलौ हेलौ सना नामदारना थेंक इउ स' माच आरजिया आगै हेलौ हेलौ सना नामदारना दे दे ओमफ्राय आगै हेलौ हेलौ नामदारना दे सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो दसे आंबो बारा थाला नै 15-16 मिनिट थांबावगोन दे लोगोफोर 16 मिनिट अननानै प्लिज 16 मिनिट साफा खालामना होदो 1 घन्टा ग्रोब खालामसै आरोना ओमफ्राय हेलौ हेलौ होनना बुंबाय रजे अन थेंक इउ स' माच रजे अन थेंक इउ मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थादो दे रजे मा ओंख्रि जानायमोन बिबारा मा जाखो बिबार बिबार फ्रान्जित फैदोंमोनलै दहाय एलबियाव फार्स्टआवनो फैदोंमोन ओमफ्राय थांबाय मा खालामबावनो समनि फाखनाव बुखारलांबाय जोंना हेलौ हेलौ मादों अनज्लायना मोजां थाबाय था आब' रजे रावनिबो नोजोर दा नांथों होनना बुंदों रावनिबो नोजोर नांथों
दालि आलु केरेला भाजासोमोन सनजितजों गोथाव सिंगेल बय माथो खोमसिलै लाइन गैया नामा ब्र खोमसि माने आं केनेलावसो दङ ब्र केनेलनिफ्राय न'आव थाङाखै आं दाबो एकदम मोदाय सावरा खाथि केनेलावसो दंफैयो आङो सिंगेल बय लाइक दान आङो न'आव थांथ'वाखै आरो ना न'आव थांबाथाय नेट नाङा आंना न'आव थांबाथाय 4G नांगोन आरो न'आव 4G नेट नांबाथाय आंहा नेट पेकआ आंनि थांगोन आरो ना बिदि ओमफ्राय दा आं जि जायगायाव दङ बे जायगायाव 5G नाङो नालाय 5G जायगायाव आंहा नेट फ्रि मोनो नालाय ब्र बेनिखायनो नेट फ्रि एलबि होगासिनो दं आरो ना आङो ओमफ्राय सिंगेल थेंक इउ स' माच रजिया माने अके आगै सना हेलौ हेलौ होनना बुंदों आरो ना हेलौ थेंक इउ स' माच एभ्रि वान गाइस कमेन्ट लाइट होबा मा जागोनब्रा आदसा लाइट होबा जाया माथो ने नै खोमसिसो आरो ना लाइटनि टेस्टिं खालामनायदोंमोन जाया आरो ना ओमफ्राय मा होनना बुंखो जोंना आयु नों गिया नामा सनजित आं गियालै मिथिबायना आंहा माबा आं गिनो रोङा दे रजे आं गिया आरो ना ओमफ्राय निहा ओइ ये कौन है रे बाबा बोल रहा है ओइ निहा मोरा देखो मैं हूँ मैं अभी जंगल में है ना मैं इसलिए मुझे देखा नहीं रहा है लाइक डन बे बाबा बोले थैंक यू सो मच निहा मोरा सिंगला माने अ नंगौ नामा सन्जय ब्र ओके ओं ब्र रजिया माने ए नंगौ नामा होनदों थैंक यू सो मच बै अख्राङा बै जोमैयानो ओमफ्राय बूट है रे बाबा बोल रहा है मैं बूट से डरता नहीं रे बाबा मैं किसी को डरता नहीं हूँ ये क्या बोलतेगा मुझे हिंदी अच्छा से समझ में नहीं हिंदी क्या हिंदी में क्या बोलता है मालूम नहीं रे एक था ओनन थैंक यू सो मच रोजे ओनन थैंक यू सो मच बता दीजिए नियाजी क्या कर रहा है रे नियाजी का नियाजी फिरू साल्टे को आज कौन सा सब्जी बना के खिलाने वाला है बता दीजिए अके सन्जिब ब्र उनाव लोगो मोनगोन ना आं दुगैनिलै दे अके सिंगेल बय थेंक इउ स' माच सिंगेल बय रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि एलबिआव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना रजे अन दं आरोना थेंक इउ स' माच रजे जि अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामनानैसो सापर्ट खालामना होदो लोगोफोर अननानै कमेन्ट कीजिए कमेन्ट फायदा निहाने बोला तू है रे तू ही रे ही बूट बाबा बोला तू है ही रे बाबा बूट बोला अच्छा मैं बूट है क्या मुझे बूट जैसा दिख रहा है क्या मोरा निहा निहा साकाम नोनो हामबाय निहा हामबाय आंनि एलबिआव फैनायनि थाखाय हामबाय ओमफ्राय जोंना मा होनना बुंदों आगै हेलौ सना थांबाय नामा आंखिनो थांबाय नामाथाय मिथिला ओमफ्राय रजे अन ओमफ्राय रजे मा खालामबाय दङ खोन्थाहरदो दे रजे मा खालामबाय दङ मोरा बूट हो गया रे बाबा बोल रहा मोरा में बूट नहीं हुआ रे निहा मोरा बोलो बीरू साल्टे को आज कौन सा सब्जी बना के खिलाने वाला है इसके बाद पूजा बसुमतारी ब्लग थैंक यू सो मच आंनि एलबिआव फैनो थाखाय मस्ट वेलकाम हेलौ गुड इभिनिं नावदों हेलौ पूजा जी दीदी गुड इभिनिंग मेरा संजय गुआरी एलबी में मोस्ट वेलकम स्वागत है और बता दीजिए कैसे है क्या कर रहा है खाना बनाया कि नहीं बनाया और आज कौन सा सब्जी बना के खाने वाला है बता दीजिए पूजाया मा होनदों 20 लाइक होबाय थेंक इउ स' माच 20 लाइक दान होनायनि थाखाय ओमफ्राय रजिया मा होनदों ओरैनो दंथ'यो आं सनजिदों आदसा रजे जेबो ओंख्रि सङाखै नामा दाबो ओंख्रि संथ'वाखै नामा ओमफ्राय मा ओंख्रि संगोन ओमफ्राय रजे अन थेंक इउ स' माच निया मा होनदों बकाहि आंगि रे बाबा होनदों नियाजी मुझे कोई समझ भी नहीं आया है आप कौन सा गोगरो भाषा बोल रहा है समझ नहीं आया रे मुझे
सिंगेला मा दं इउ वेलकाम सन्जि ब्र थाथ' दै बाय ओके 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 सिंगेल बाय ओके रजे अन थेंक यू डिउटी में है रे बीरू जे अच्छा निहाजी बीरू में बीरू ड्यूटी में है और आपने किस किस से लाइन मार रहे ना अच्छा अभी मालूम पड़ गया मुझे रजे अन थैंक यू सो मच रजे जी संथ'वाखै सातआव संगोन दान आदसा साथायाव संगोन आरो मा ओंख्रि संगोन ओमफ्राय जोंना फुजाया मा होनदों आबि बाना राहा हे चिकेन ओमफ्राय पटेट' आदसा चिकेनजों पटेट' गुड बिराद गोथाव जासिनबा है साला सोर फन हरना होखोब्रा नै फन हरना फैनायखाय एसे स्रांजोबना नेहा ने बोला मैं रात खाना नहीं खाती अच्छा रात में खाना नहीं खाता है मतलब ज़्यादा मोटी हो रहा है ना इसलिए रात में खाना मत खाओ नहीं तो और ज़्यादा मोटी हो जाएगा मतलब चिकन जैसा क्या बोलेगा इसको पिक है ना पिक जैसा हो जाएगा नेहाया मा होनदों मैं रात में खाना नहीं खाता अच्छा ओके कमेंट पर गया बिराद बरिया नेटआ 5G नेट नांदों आरो दायो जाबायदि गोजोननाय मोनदों आं नेट 5G नांनायखाय दा बे जायगायाव थानानै मोनाबायना बेनिफ्राय मा होनना फन हरबाय थादोंब्रा आंनावलाय ओमफ्राय निया ने बोला तू किस साथ लाइन मार रहा है रे बाबा मेरा लाइन मारने के लिए कोई नहीं है रे निया जी अभी क्या करेगा सिंगल लाइफ जिंदगी अकेला आया है अकेला जाना पड़ेगा कोई लाइन मारने के लिए भी नहीं है रे मेरा ओमफ्राय जोंना मा होनदों रजिया खुदुना आरो मुला मा संनाय जागोनथाय आदसा खुदुनाजों मुला आरोना मा संनाय जागोनथाय मुलाजों आलुजों लाब्रा संदो ओमफ्राय खुदुनाखौ भाजा एवदो जाबाय दा मुला आलु बरिया जागोनथ' ओमफ्राय खुदुनाखौ लाब्रा माने खुदुनाखौ भाजा एवदो आरोना ओमफ्राय बीके अन थैंक यू सो मच निहा हा बोल रहा है मोरा निहा ने फुजे मा होनदों अंधारा क्या हो गया आपका पूजा जी मैं अभी कैनल पे है इसलिए अंधेरा हो गया मैं कैनल से ही घर नहीं गया मतलब घर में जाएगा ना तो 4G नेट लगता है और अभी मैं जो जगह में इसमें 5G नेट लगता है ना इसलिए अभी 5G के लिए एलबी कर रहा है मतलब 1 आवर होने के बाद में एलबी बंद करेगा ना तो मैं घर जाएगा इसलिए अंधेरा हो रहा है बीके मा जाखो होनदों जेबो जायाखै आङो नै केनेलाव दं आरोना माने न'आव थांबाथाय 4G नेट नाङो ओमफ्राय 4G नेट नांबाथाय आंनाव जिखिनि डाटा दङ बियो इउज जागोन ओमफ्राय आं दा जि जायगायाव दङ बे जायगायाव 5G नेट नाङो आरो बे जायगायाव जुदि आं थाबाय थायोब्ला आंहा नेटआ माने 5G नांबाय नालाय नेट पेकआ फ्रि नालाय आंना जेबो लस जानाय नङा आरोना ओंखायनो आं बे जायगायाव दङ माने घन्टा मोनसे जाबाथाय माने एलबि दोननाय लोगो लोगो दोनबाथाय न'आव थांसै आरोना ओमफ्राय मा होनना बुंगोन नेरसोना ब्र फैफिनबाय एलबिआव अके ब्र फैफिनबाय थेंक यू सो माच नेरसोन ब्र ओमफ्राय रजा नंगौ नामा आं आलुजों जाफेराखै मुलायालाय बिलाइ ना माबा मा होनना बुंगोन बिलाइ ना मुलाया बिलाइ ना बेदर ओमफ्राय फुजाया मा होनदों जुट मत बल आजकल कोई भी सिंगेल नहीं होता एकदमबारे सिंगेल है रे पूजा जी में ओमफ्राय निहाया मा होनदों मोरा बूट की साथ लाइन मारता है रे बाबा बूट की साथ अभी दारू पिएगा मैं निहा जी रजे अन थैंक यू सो मच बिलाइसो आदसा बिलाइ होमबालाय नोङो बिलाइखौथ' आरो दा मोनायाव जुदि रोसि जायोबाथाय नोंहा माबा जागोन मा होनना बुंगोन गगा मोननाय जागोन नालाय आलुजों माबोरै आलुजों जा होनना बुंबाथाय थावखौ एसे बरा होनानै आलुखौ एसे मोजां एवदो आलुखौ एसे मोजां एवबाथाय आलुआ एसे मोनां जाबाथाय लाइ बिलाइखौ होसनना होदो लाइ बिलाइखौ होसनना होनानै एवदो अब्लानो आरामसे बिन्दास जाजाबाय आरोना बिदि आलुखौ एसे मिडियामनि हानानै आरोना मिथिबायना आलुखौ एवग्रोनांगोन आरोना एसे फोमोनग्रोनांगोन आलुखौ बेखौनो संनो रोङा जाबाय नोंसोरो ओमफ्राय जोंना बिकिया मिनिबाय आरोना जा मिनिबाय रजे अन निहा ने बोला निहा मोरा
दारू पेगा आजावनिया ओमफ्राय आरा रजे अन थेंक इउ स माच बिकिया मा होनदों आगै सना नामदों आरोना नेरसोना मा होनदों मार एम्बु दं नामा ब्र' बिराद एम्बु गाबदों ओंलै दय अखा हादोंमोन ना अखा हानायखाय बिराद एम्बु गाबदों रजिया अके बीएम ने बोला है निया प्लस संजीत मोरा की खबर लाइक डन बीएम मोरा देखो खबर सबर अभी वर्तमान ठीक है और आपका कैसे है जोंना फुजाया मा होनदों आब'आ बहा संनोबा गोरों बा संनोबो गोरों जोंना आगैया फुजा आब' संनो गोरों माने आं संखायोबो आं न'आव संनाबो जाहोयो आरोना माने आं ओंख्रि संनायफोरखौ सब रोंजोबो आरोना माबायदि संनांगौ ओमफ्राय नोंबो लेंहर आंखौ आलासि जाना संनानै जाहोगोन आं मा ओंख्रि संना जाना मा माबा ओंख्रि जानो गोसो जाहोगोन आं संनानै ओमफ्राय रजिया मा होनदों संनो रोङोले मा होनना बुंदों आदसा ओमफ्राय निहाया मा होनदों लड़की नहीं है रे मोरा के लिए बोला अच्छा तेरे से लाइन मारेगा रुको मैं निया जी तू मुझे गर्लफ्रेंड नहीं दिया ना रजे मिनिबाय बि मा होनदों फुजा प्लास सन्जय मराने रजे बिके मा होनदों मोनाबाय नामा मोनाबाय नै थांनोसै निहाया हाहा बोलराय बीएम ने बोला है निया प्लास सन्जित ओमफ्राय बिके मा होनदों हाथाइल' नुबाय आं हाथाइल' नुबाय आरोना खम जारला सयथिबो निहा ने बोला ओय सीएम प्लस बीके बोल रहा है बीएम ने बोला संजीत मोरा बात खाला ने बोला खाना नहीं खाया है बीएम मोरा अभी तक खाना नहीं खाया अभी खाएगा खाना भी नहीं हो रहा है शायद फुजाया निहा ने हाहा बोला फुजाया मा होनदों जोंनाव फैदोलै होनबा आं एसे दलर जिरायथ'नोसै होनदों आदसा फुजा नों लांनोनो हाया फुजा नोङो फुजा आब' गावहा जेबो लांनोनो हाया नोङो आं दाख्लैनो होनखाबाय आंखौ लांदो दाहोना नांगौबा होननानै दाहोना थाहैनोसै नो ओमफ्राय हास्राय ओमफ्राय रजे फुजा प्लास सन्जय बोला है बीएम ने मोरा ने ऐसे रोजे अन आर जे प्लस संजय बोला है निहा ने सीएम प्लस आर जे बोला है निहा ने हाहा बोल रहा है रोजी ने बोला है बीएम बोल के हंस रहा है बीएम ने बोला है निहा प्लस बीमोल बोला है अच्छा अभी इंटरेस्टिंग हो रहा है ना दोननोसै दसेनि उनाव कमेन्ट खालाम ओमफ्राय आरजे निहा होननानै मिनिबाय आरोना कमेन्ट नै थांगासिनो आं दायो मा होनना बुंदों हेलौ एवरीवन प्लीज मुझे भी ज्वाइनिंग करो बोल रहा है फुजाखौबो लोगो जादो कौन नया है प्लीज पूजा की साथ भी फ्रेंड हो जाओ पूजा दीदी के साथ भी एवरीवन गाइस थोड़ा सपोर्ट कीजिए पूजा दीदी को भी ओमफ्राय जोंना रजिया जा मिनि लाजोब्बाय रजे अन थेंक इउ स माच मिनि खावलाजोब्बाय आरोना डेन्जारनो सोर दं कमेन्ट खालामना होदो दे ओमफ्राय निहा ने बोला है मोरा बूट के साथ लाइन मारता है नहा निया बूट के साथ भी दारू पीना पड़ेगा क्या करेगा जिंदगी ऐसा है नेरसोना माने उदालगुरी जों थांला जों खाथि जायो नामा ब्र' उदालगुरिया माने टंलाया उदालगुरिनि सिङावनो गोलैयो ओमफ्राय 10 किल'मिटार जायो आरोना नोङो नोंसोरखैनिफ्राय फैबा नोंसोर टंलाखौ मोनग्रोगोन टंला मोनखांनायनि उनावसो उदालगुरि मेन टाउनखौ मोनगोन आरोना जिखुनु उदालगुरि मेन टाउननिफ्राय टंला थांनोबा 10 किल'मिटारा जागोन आरोना कम्पालसरि बेनिफ्राय जोंना मा होनना बुंखो फुजा सना नांबाय आरोना रजे मिनिबाय बीएम ने बोला पूजा प्लस संजीव प्यार किया तो डरना क्या हाँ फुजा किया तो डरना क्या ना प्यार किया तो डरना क्या ओमफ्राय रजे मिनिला जोब्बाय थानजिर'आ मा होनदों हाय ब्र' होनदों हेल' ब्र' हेल' ओमफ्राय निहा ने बोला ओइ सीएम कहा है रे बोल रहा है रोजे अन थैंक यू सो मच बीएम ने बोला है निया प्लस नेरसोन बोल रहा है थानजिर'आ मा होनदों हाउ आर यू ब्र' बोल रहा आइ एम फाइन ब्र' रजे अन थेंक इउ जकर मा होनदों हाय नै हेल' जकर हेल' बोरै खबर सबर मस्ट वेलकाम जकर ओमफ्राय फुजाया मा होनदों रजे
ओंखि मा खालामदों नावदों बि मा मादों ओइ निहा नामदों आरोना ओमफ्राय जोंना निहाने बुंदा ये दारू क्या होता है रे बाबा बोल रहे दारू इज इलेकल ओमफ्राय आं गोरिब होनदों हिन्जाव ओंखारदों नामा फैनायदों हिन्जाव ओंखारदों नामा मिथियालै ओंखारनांखाखैथाय ओमफ्राय जकरा मा होनदों हाय हेल' गुड इभिनिं हेल' गुड इभिनिं रजे बाय सनजित सनाद अके थेंक इउ स' माच अके थेंक इउ रोजा रोजा साबायखर थाबाय एलबियाव गोबां सम सापर्ट खालामनो थाखाय ओमफ्राय फुजाया मा होनदों आदसा हे किया बि एम बोल रहा है नेरसोना मा होनदों मालाबा बेरायनो थांगोन र' ब्र' टि गार्डेनाव अके टि गार्डेनाव फैबानो जाबाय ओमफ्राय जोंना रजिया अल सनाफोर बायनो अके आर जे थेंक इउ स' माच दे गोबां सापर्ट खालामनायनि थाखाय ओमफ्राय निहाने बोला ओइ सालथे बोल रहा है गोरिबा गल'ल' नायबाय गोरिब मामा खालामबाय दङ गोरिब खोन्थाहरदो देसेनो ओमफ्राय जोंना बि एमने बोला है निहा प्यार किया तो डरना प्यार निहा प्यार को दारू बोलता है दारू को प्यार बोलता है ना गोरिब लाइक दैट थैंक यू सो मच थानजिरो मदर व्हाट आर यू डूइंग ब्रो बोल रहा है मैं अभी फिलहाल ऐसा है घूम रहा है ओमफ्राय माइनु सरगियारि फैयो आरोना हेल' आगै नाम आरोना मसुलकाम माइनु सरगियारि आब' मसुलकाम मा खालामबाय दङ जकरा मा नामदों जोंना निहा सालथे हाय गुड इभिनिं नामदों माइनुआ मा होनो जोंना गुड इभिनिं नामदों ओमफ्राय आं गोरिब हेल' जकरा मा होनदों हाउ आर इउ ब्र' होनदों आइ एम फाइन ब्र' ओमफ्राय निहाया मा होनदों सालथे बहुत देखा है रे होनदों ओमफ्राय भीमने बोला निहा को दालो बोल तो हेरे बाबा ना क्या बोल रहा है रे कुछ समझ में नहीं आया मैं जोकिंगा माने निहा सालथे आनी कमेंट बुजिया दे नामदार ना इसके बाद फुजा आबो मादे ओंख्रै नाय सांग आगै सना थाथ' र'नो अके निहाने बोला आज दिखु बुट बात कर रहे हैं रे बाबा बोल रहा है और पूजा सॉरी बीएम ने बोला हंस रहा है और निहा ने बोला नीनी कमेंट थामो बोल रहा है थामो माइनो मदे हेलो न्यू हाय तो प्लीज सब कर दो मैं बेक करेगा बोला देखो एवरीवन गाइस माइनु सरगियारि के साथ फ्रेंड हो जाओ जो भी नया है माइनु सरगियारि के साथ फ्रेंड हो जाओ माइनु सरगियारि ने बोला है सभी को मैं बेक कर देगा इसलिए एवरीवन गाइस सपोर्ट हो जाए एक दूसरे के साथ फ्रेंड बना हो ओमफ्राय जोंना इसके बाद जो कि हमारे निहा सालथे ओके रे बाबा बोल रहा है माइनु हमारे आगै आं जना दं आदसा ओके जना दं आरोना मा ओंख्रि संखो निहा सोलांबाय माइनु ओमफ्राय बिके अन थेंक इउ सो माच रजे जकरा मादों निहा सालथे अके नामदों माइनु मादों ब्लु होलायनो अके ब्लु नांगौ आरोना नोंनो अके ब्लु होबाय आङो ब्लु होबाय आरोना ओमफ्राय जकरा मादों अन थेंक इउ सो माच जकर जिम थेंक इउ रोजा रोजा साबायखर अन थानायनि थाखाय निहाया मादों सालथे इनिं नामदों निहाने अके बिके मादों एलबि बेरहायबाय आगैनो एलबि बेरहैबायनो आदसा ओमफ्राय जोंना नेरसोना मादों ब्र' आं उदालगुरिनि आसमिरि कसारि होननायखौ सिनाय मोनो नामा ब्र' आसमिरि कसारि आं सिनाया ब्र' आं सिनाया आरोना जकरा मा होनदों निहा सालथे अके इभिनिं बोल रहा है माइनुआ मा होनदों दालिसो आगैनो अके दालि ओमफ्राय जेबो गैला नामा जकरा मा होनदों आंनि उदालगुरि थांलानि हाय नामदार ना आदसा नोङो जकरनोबो उदालगुरि थांला नामा आंबोथ' उदालगुरिनि ना ओमफ्राय जोंना मा नामदों निहाया सालथे कनसे फेस लेगा लिया रे बाबा बोल रहा है कनसे फेस लेगा लिया लेटन फैदों हिन्जाव नांगौ आंनो आदसा लेटन हिन्जाव नांगौ आरोना आदसा थेंक इउ सो माच लेटन लाइक दान होनो थाखाय मस्ट वेलकाम रोजा रोजा साबायखर थाबाय लाइक होनो थाखाय जकरा मा होनदों निहा सालथे आंनि प्रफाइल पिक्स जकर पेज होनदों ओमफ्राय बिके मा होनदों लाभसो बिरहोबाय
लिरदोंमोन आदसा लाभ बिरबाय लिरदोंमोन अके थेंक इउ स' माच लाभ बिरनायनि थाखाय जोंना ओमफ्राय नेरसोना ब्र' नामदों थेंक इउ निहाया मानदों अके बाय बाय मरानो अके अके निहा आपका कितना बजे एल बी टाइम बाता दीजिए जकरा मानदों अके माइनो मा होनदों फान्थाव भाजा आगैनो अके गोथाव आरो ना दालि ओंख्रि फान्थाव भाजा गोथाव जकरा मा नामदों निहा साल्टे अके बाय नामदों नेरसोना मा होनो जोंना ब्रादारा आगोल बारामाआव थानाय सम ओरैनो रायलायबाय थायोमोन आसमिरि होननाय सिख्लाजों आदसा अके सिनायालै ब्र' आं सिनाया आरो ना एबा उदालगुरि मा गामि एबा ओमफ्राय लेथ'ना मानदों जोंना बिके हिन्जाव नांगौ आंनो सै नामदों आरो ना साल्थे लेथ'न साल्थे हिन्जाव नांगौबा फै उदालगुरियाव बड'फा पार्कआव माइनो मा होनदों हेल' दादा लेथ'न नामदों जकरा बुंदों लाइक डान थेंक इउ स' माच निहाने बोलाय पहले की फेस ठीक था साल्थे बोल रहा है जकर ब्रो पहले का फेस ठीक था मतलब बोल रहा है आपका प्रोफाइल को ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामना दोनदो दसे ओमफ्राय दसेनो दोननोसै आरो ना ओमफ्राय जोंना मा होनो लेथ'ना मा होनदों माइनु खुलुमबाय नामदों आरोना ओमफ्राय माइनु जोंना आदायाबा बोरै दङ खबरा आदानि खबरा बोरै दङ एसे खोन्थाहरदो खबर सबर माबोरै भाई निहा ने बोला ओके निहा आपका एलबी कितना बजे में थोड़ा बता दीजिए ना निहा आपका एलबी कितना बजे में निहा जी थैंक यू सो मच निहा जी थैंक यू सो मच थैंक यू किलसे बा इमान लाम्बोसो दङ न बेनिफ्राय जोंना मा बुंखो लेथ'ना माइनु आगै दुखु जादों आं ओरैसै दा आदसा लेथ'न ब्र' मानि दुखु जाखो ओमफ्राय निहाया बुंदों टाटा मेरी 10 बजे अच्छा आपका 10 बजे मैंने अच्छा जाएगा टाइम नहीं होने से भी लाइक देने के लिए भी जाएगा मैं टेंशन लेना नहीं चाहिए निहा जी जोंना लेथ'ना मा जोंना माइनु खुलुमबाय हिन्जावखौनो मोनला आं आगै नामदा हिन्जाव नांगौनो लेथ'न ब्र' बड'फा पार्कआव फैब्रा लोगो हमनो मालाबा फ्रि जाबा ओमफ्राय जोंना मा होनना बुंखो लेथ'न ब्रादारा थालिरसो गायजानोसैलां आदसा लेथ'न ब्र' बोरै जाखो माथो बिहामजो मोनां सोनाय खोनादों आंलाय निहाने बोला हा मोरा न' ले बोल रहा है निहा ने बोला बाय ओके निहा थैंक यू सो मच थैंक यू मोरा निहा थैंक यू बिरु निहा बिरु थैंक यू ओमफ्राय नाब्रा दे गासिबो जोंना लोगोफोर थाङोबा जकरा मा होनदों निहा साल्टे अके नामदारा जोंना ओमफ्राय जोंना माइनाव मा होनदों निहा ब्लग बेकरो मे आपको जॉइन बोल निहा जी आप है कि नहीं है आप है तो आपको माइनू ने सब किया है माइनू को बेक कर दीजिए जकरा ऑन थैंक यू सो मच नेरसोना मा होनदों उदालगुरियाव साफा सिख्लाफोर दं ना गैया ब्र' देनां उदालगुरि सिट नायनो हाबा खालामनांगोनलै ब्र' आदसा सिट नायनो आदसा उदालगुरि माने दङ दंनायालाय सिख्लाफोराथ' जेरावबो दङ उदालगुरियावबो दङ नोंसिनिखैबो दङ ब्र' दङलै दंनायालाय मा बुंनो आरोना लेथ'ना मा होनदों आंखौ फै खेला आदैसो हिन्जाव दंबा नामदा आदसा लेथ'न ब्र' थांगोन र' माइनुआ होनदों आदा लेथ' नामदों जिरि मैया राफा हाय ब्र' हेल' ब्र' ओमफ्राय जोंना लाइक डान थेंक इउ स' माच जिरि मैया लाइक डान होनो थाखाय माइनुआ मा होनदों मानो बिदि बुङो नामदारा मानो बिदि बुङो नांबाय ओमफ्राय जोंना जकरा मा होनदों आंसो ले SB बड' 3 अके जकर ब्र' अके थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना अनदों जकरा ओमफ्राय लेथ'ना मा आंखो आं रोङियासो दं खेला साला होनबा एन्ड आरो दुखु जादों ना बिनिखायनो बुंफ्लांदों आं भेरि अल सरि नांबाय आरो जोंना माबाया लेथ'न ब्रादारा लेथ'ना दै आं इसां गरायसराव माबायाव थांबाय थायो माथो लोगो मोनाब्रा आं रङियाव थांलाबाय थायो माथो लेथ'ना दै नोंनि नाम्बारबो गैया आंनाव नोङो
आंनो नाम्बार होनाया आं लादों स्क्रिनशट मारनानै ओमफ्राय कमेन्ट माबा सौहराखै आङो नों माबा होननायखाय रायज्लायनो हाया होननायखाय जिरिमाया राफाया मा होनदों जोंना लेथन ब्र कल खालामनायमोन नामा होनना सोंदों नै जखरा मा होनदों वेलकाम टु होनना बुंदों अके जिरिमाया मा होनदों हमनो हायासैलै गारि सालायदोंमोन होनना बुंदों जखरा अन थेंक इउ नेर्सोना मा होनदों मोनानि मा ओंख्रि संखो ब्र मोनानि मा ओंख्रि संखोथाय ब्र आं न'आव थांबासो मिन्थिसिगोन आरो ना आं दायो लामायाव दं आरो ना केनेल माने माबायाव दं आरो ना नै हाइरड लामायाव ओमफ्राय न'आव हाबैबासो मिथिसिगोन आरो ना ओमफ्राय जखरा अन थेंक इउ स' माच ना थांजों माथो आंबो दोननोसै नामा लोगोफोर मानोना मा बुङो नेर्सोन ब्रादार अ ब्र होनना बुंदों नेर्सोन ब्रादार सोर दङ दे बिदाय लालायदो आरो ना लोगोफोर बिदाय लालायदो दे आं दोननोसै दै माबा नेर्सोन ब्र ओमफ्राय जोंना जिरिमाया मा होनदों ओइ लेथन सियाल होनना बुंदों आरो ना लेथना मालाय बिहामजो मोनांसैनो बिहामजो मोनां आरो बिहामजो मोनां समाव हिन्जाव नागिरनाया बारनासो जागोनलै नोङो फिसाज्लाजों लेथना दै ओमफ्राय जोंना मा होनना बुंखो लेथना जिरिमाया राभा हिन्जाव मोनि कल हरदोंमोन दा आं ओरैसै होनना बुंबाय आरो ना नोजोरा मा होनदों अके ब्र मोनाबायबो ना ओं ब्र मोनाबायबो ओमफ्राय जिरिमाया अके जोंना लेथना बायनो अके लेथन ब्र दाख्लै जोंनियाव फुटबल जादोंमोन ना बेहाय फैदोंमोन एल'ग्रा फैदोंमोन दे होमबालाय ने ओमफ्राय जोंना लेथना बाय होनबाय बेनिफ्राय जोंना जिरिमाया मा होनखो ओंलै हिन्जाव फाग्लासो होननांबाय आरो ना बिरनासो जागोन हले नोङो आदै लेथन फिसाज्लायाथ' ओरैबायदि थाग्राखानो ओइ बाबा आंनो बाइक नांगौ ओंखायनो माथो सेस ओमफ्राय जोंना माइनास सरगेर मा होनदों जिरिमाया जयनिं खालामबाय आंखौबो खालामदो होनना बुंदों आरो ना जयन खालामबायनो नोंखौबो खालामदो ओमफ्राय नेर्सोना मा होनदों आसोला जदखा खिन्थु एल'ग्रा नोंसोरनि खाथि जायो नामा ब्र ओं एल'ग्राया जोंनि खाथि जायो ब्र ओं दे ओमफ्राय लेथना मा होनदों थोस बाल नोंबो आनसाब खालामदो खेला हिन्जावखौनो मोनाखै खेला आं बहानि हिन्जाव होनना बुंबाय आरो ना जिरिमाया अके दे जागोन होनबाय आरो ना दुखुमोन बावलांदों दादा ओइ लेथन ब्र बारा दुखु जाबाय थानाङा बेसेबां दुखु जादोंबा पेक मोनसे स्रोदनो बोना होलाय पेक मोनसे स्रोदनो बोना हो दानो मोथो आरामसे उन्दुलांनो हागोन नोङो दुखु सुखु बावगारजोबगोन आरो ना ओरैबायदि नोंनो आयुरवेदिक नोंनो आङो दावाइ खोन्थाना होबाय आरो ना पेक मोनसेल' बोस्रो नोङो दानो थिग जाजोबगोन आरो ना एकदम सलासल जाजोबगोन आरो ना बेनिफ्राय जोंना नेर्सोना मा होनदों दे होमबा न ब्र दोनथ'बाय अके ब्र थेंक इउ स' माच आंबो दोननोसै नै ओमफ्राय लेथना मा होनदों आनसाब खालाम खेला होनबाय होद लेथना दै ओमफ्राय जिरिमायानो सनजित नोंना मा गामि होनो ओइ जिरिमाया आंबो बे लेथनमोननि गामि खाथिनिनोब्रा लेथनमोना हाजो गुदियाव जायो लेथनमोना मैदेरबारि हाजो गुदियाव ओमफ्राय जोंनिया जाबाय टाउनाव आरो ना आंना उदालगुरि टाउनावनो जायो आरो ना ओमफ्राय बे लेथना जाबाय हाजो गुदि मैदेरबारि आरो ना लेथननिया बेनिफ्राय लेथना मा होनदों आंनि दुखु मा बुजिनो खेलानो बेखायनो आंबा लेथन ब्र'नि आंबा दायो माबाजों बयलार बेदरजों पेक मोनसे मारिनोसैसो आरामनो ओमफ्राय जिरिमाया मा होनो सनजित लेथन मोनहानाव थांगोन जिरिमाया माइनाव मा होनदों आदा दाबो मोनाखै नामा हिन्जावखौ होनना बुंदों आरो हिन्जाव मोनाखै नामा सोंदों जिरिमाया मा होनदों होनदों माइनुआ मा होनदों लेथना मा होनदों जिरिमाया राफालै बाल नोंहा हिन्जाव मोनबाय बा आं हिन्जाव
मोनाखै खेला होनदों आरोना माइनु आगै सोनामजारा माइनु आगै सोनामजारा दोननोसै नामा आङो लेथ'नादोंमोन ना मा बुङो जिरिमैयामोन ओमफ्राय आं दासो उदालगुरिनिफ्राय फैदों आदसा जिरिमैया आं दासो उदालगुरिनिफ्राय फैदों आरोना उदालगुरि बहानिफ्राय ब्रा जिरिमैया उदालगुरि बहानिफ्राय गावसा खबरखौनो लायाबा लोगो हमनो हागौमोन ओमफ्राय लेथ' नामा आंखो माइनु आगै गैयालै गैया गैथारा आंहा नांजाना गैथारानो ओइ लेथ'ना दै एकदम फिसा सानै साथाम गोनां हिनजाव बुरि रिबा जानो जाया ओमफ्राय जोंना लेथ'ना माइनु गैयानो जिरिमाया नों ओइ लेथन नेवलाय नामजारा नेवलायसो नामा इलाय माबा दाउ खावग्रा होनदों नामा दाउ खावग्रा मालायनि दाउ खावग्रा आरोना नेवलाय नामा आं दाउ खावग्रा नामा खम जारलालै सथिबो खम जारला माइनुआ मा होनदों ए नंगौ लेथन आदा सिन्था दा खालामनांबाय मोजां लेथ'ना मा होनदों माइनु आगैसो आंनो हिनजाव नांगौ जलदि थाबैनो आरोना ओमफ्राय जोंना ओमफ्राय मा बुंखो जिरिमैया राफाया औ र' मालाबा नाम्बार खाफोनदेरा जिरिमैया ब्रादारा नों बहानिमोनलाय ओमफ्राय जिरिमैया राफाया मिनिबाय आरोना दे होमबा ना ब्र दोननोसै आङो थेंक इउ स' माच गासैखौबो दै आंबा मा मा बुंफ्लांखो दैफां आदसा दैफांनिसो आरोना नों आं उदालगुरिनि नै माबानि उदालगुरि हरपुरनि आरोना बे अक्जिलेम कलेज ना बे अक्जिलेम कलेजनि साहा जायो जोंना ओमफ्राय लेथ'ना मादों ओइ सनजित आदैसो नों हिनजाव होनो हाबा 3 लाख होगोन आं ओरैसै लेथ'ना दै 3 लाखखौथ' नाङा आंनो माबा पलिअ मोनलोंबानो जायो आरोना हिनजाव नांगौबा कन्टेक्ट खालाम आंनो हिनजाव बुरै होद दानसोराङालाय माखौ लाबोखो ओमफ्राय दे बाय नामदों जिरिमैया खाथिसो होनदों खाथिसोथ' आरो जिरिमैया ब्र' दे होमबा ना गासैखौबो थेंक इउ स' माच आंनि एलबियाव फैनानै नोंथांमोनहा सापर्ट खालामफैनो थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय लेथ'ना दै माइनु सरगियारि आब' जिरिमैया राफा ओमफ्राय सोर दं गासैखौबो आरोना एभ्रि वान गासैखौबो थेंक इउ स' माच ओमफ्राय आं माफोर गाज्रि बुंफ्लांबायबा निमाहा होबानो जाबाय आरोना ओमफ्राय सावथाल हिनजाव हरगोन लेथ'नो सावथाल हिनजावनो हरनांगौ आं दोनथ'नोसै दै ओमफ्राय दुखु मोनदों आं हिनजाव बुरैखौ लायो नामा आदसा हिनजाव बुरैखौबो नांबावो आरोना अब्लाथ' माबासो हरनांसिगोन आं बिलाइ खाग्रा बङालिबा जानो जाया ओमफ्राय जिरिमाया बाहायदों नों खेला नांबाय आरोना आदसा लेथन ब्र थेंक इउ स' माच दोनबाय दे आं गाज्रि दामोन गासैखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय लेथन ब्र ओमफ्राय थेंक इउ स' माच आरोना थेंक इउ स' माच थाबाय